स्विजारलेण्डआव सफैनायखाय मोजां मोनदों। ओइ मोजां दा दे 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 लोगो मोनगोन आंखौ नुबाय दा बैयाव दं औ दे दे मोजां आच्छा आच्छा दे स्विजारलेण्डआव सफैबाय स्विजारलेण्डआव फैनायखाय एसे स्विजारलेण्डआव सफैनायखाय मोजां मोनदों। No. Sofibak. Dia ada. Moजां जाना दं माथो दे Ini maaf bisa. Moजां. Acha. Oh, deh. Moजां. Oh, thank you. Siap mau. Dah, Pak. Ada. Moजां? दे
ว่าปลาแค่ไหนปลาแค่บอสมึงกันด่าเดสับสิน